खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' हेल्थ टिप्स चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव गोदोना सानाय एबा गोरान गुजुनायखौ फाहामनो थाखाय मोनथाम नखरारि राहानि बागै भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। फैदो दानिया भिडिअखौ जागायदिनि। गोदोना एबा गारामा सानाय एबा गोरान गुजुनाय, बेफोर मोनथाम नखरारि राहाफोरखौ नाजा। बेफोरनि गेजेराव मोनसेया नोंथांखौ अखानायै गोजोन होगोन। दिनै आं नोंथांनो मोनथाम नखरारि राहा खोन्थानो थांगासिनो दं, जाय सोलायनाय बोथोराव गोदोना आलौनाय आरो गोरान गुजुनाय बायदि गोदोनानि जेंनानिफ्राय रैखा मोननो हागोन। बेफोरनि गेजेराव मोनसे राहाया अखानायै थाब मोजां होनो हायो। गोजां बोथोराव गुजुनाय, हारसिउनाय बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानाया जोबोद गोरलै जाबाय। गथ'साफोरनिफ्राय लानानै बैसोगोरासिम बयबो सोलायनाय बोथोराव बेफोर जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो गोनां जायो। बेनिफ्राय रैखा मोननो थाखाय गोबां मानसियानो गोबां समावनो एन्टिबाय'टिक मुलिबो जायो, नाथाय स्पेशेल इफेक्ट एबा मोजां सोलायनाय नुनो मोननाय जाया। बिदि थासारियाव नखरारि राहाया जोबोद गोहोम गोनां जायो। थारैनो न'आव माखासे मुवाफोर दं जाय गोदोना सानाय आरो गोरान गुजुनाय बायदि जेंनाफोरनिफ्राय उदां जानायाव जोंखौ मदद खालामनो हागौ। बे जाहोननि थाखाय दिनै जों नोंथांनो मोनथाम नखरारि राहा खोन्थानो थांगासिनो दं, जाय सोलायबाय थानाय बोथोराव गोदोनानि जेंनानिफ्राय रैखा मोननो हागोन। सेथियावनो दङ बेरेमोदै आरो अन्थाइ संख्रि एबा रक सल्ट। बे नखरारि मुलिखौ मुंदांखा आयुर्वेदिक डक्टर सुभाष गयालआ फोरमायदों। बिथाङा फोथायो दि बे नखरारि राहाखौ आजावोब्ला सासे सुबुङा अखानायै मोजां मोनगोन। बेनि थाखाय नोंथाङा 1 सामुस बेरेमोदैयाव खावसे सामुस रक संख्रि एबा अन्थाइ संख्रिखौ गलायनांगोन। गावनि आसिखौ बाहायनानै बेखौ सोला। बेनि उनाव नोंथाङा गुदुं दै एबा गुदुं साहा लोंनो हागोन। गोसोआव लाखि दि जुदि नोंथाङा साहा लोङो अब्ला बेयो गाइखेर आरो सिनि गैयै जानांगौ। नैथियाव दङ हाइजेंनि रोसि आरो तुलसिनि मुलि। जुदि नोंथांनियाव गोदोना एबा गारामा सानाय जादों, अब्ला नोंथाङा बे मुलिखौबो नाजानो हागोन। बेनि थाखाय खावसे सामुस हाइजेंनि रोसि, 4 बाहागोनि 1 सामुस तुलसिनि रोसि आरो 4 बाहागोनि 1 सामुस बेरेमोदै गलायनानै पेस्ट बानायना ला। बेनि उनाव बे पेस्टखौ जा। बेयो नोंथांनि गोदोनाखौ मोजां खालामनायाव मदद होगोन। गुबैयै बेयाव थानाय हाइजेंआव एन्टि-इनफ्लेमेटरि गुनफोर थायो, जाय कफखौ स्रां खालामनायाव मदद खालामो। बे समावनो तुलसिया इमिउनिटि बांहोयो आरो बेरेमोदैया गोदोना सानायखौ खमायनायाव मदद खालामो। थामथियाव दङ तुलसि आरो गलमरिच एबा ब्लेक पेपारनि साहा। गोरान गुजुनायनिफ्राय बारग'नो थाखाय बे राहाया जोबोद गोरलै आरो गोहोम गोनां होननानै सानजायो। बेनि थाखाय 1 गिलास दैयाव 5-6 तुलसि बिलाइ आरो गलमरिच फुदुंनानै ला। दायो बेखौ सरनानै नांगौबादि बेरेमोदै होदेर। बे साहाखौ नेमबादियै लों आरो नोंथाङा गुजुनायनिफ्राय रैखा मोनगोन। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोब्बाय। नोंथांमोनहा सानफ्रोमबो बेबादिनो देहानि बागै भिडिअ' नायबाय थानो गोसोब्ला गोदान भिडिअ'नि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।